खुलुमबाय बे बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारी। दिनैनि गाहाय रादाबाव दं माइनरिटी सुबुंफोरा सोरखारा मावफुंनो लानाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनो लानायखौ गोजोननाय मोनाखै। बिटिसि बिसायख'थिखौ गोख्रैनो खुंफुंनांगौनि दाबि दैखांना कक्राझाराव आइजो बिपिएफनि रेली। आनलक 5.0 सावथुन हलनिफ्राय लानानै सोलोंथाइ फसंथानाव रेहाय मोनसिगोन। भारत सरकार, आसाम सरकार आरो एनडिएफबि मोनब्रै हानजा एबसु लोगोसे इउपिबिअआ मैया रबिबार 27 जानुवारि खालारखालि जालांनाय बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरनि दफाफोरखौ सोरखारा मावफुंनो लानायखौ बिटिसिनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव थानाय अबर सुरक्षा समितिनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेरेखा फोरमायथिदों आरो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव बेरेखा खोथा बुंदों। फारसेथिं आरोबाव कक्राझार सहरनि सोनाब फारसे थानाय गौरां दैसा सेराव थानाय सेसापानि ओनसोलनि माइनरिटी हारिनि समाज सिबियारि इब्राहिम आली बुयानाबो बर'फोरनि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ हामजानाय मोनाखै। दिनै कक्राझाराव बिपिएफ आइजोफोरनि रेली जायो। फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लाना बिटिसिनि माखासे ओनसोलफोराव दानिफ्रायनो दुंहाव थासारि सोमजिगासिनो दं। बिपिएफ दोलोआ गोख्रैनो बिसायख'थिखौ खुंफुंनांगौनि दाबि दैखांना सोमावसारनायखौ दिनैनिफ्राय जुरिजेनबाय। कक्राझार सहराव थानाय बिपिएफ दोलोनि आइजो दैदेनगिरि आरो मावफारियाफोर आरो लोगोसे बिपिएफ राजखान्थि दोलोनि हेफाजाबगिरिमोना आखायाव प्ले कार्ड, बेनार आरो पेस्टुन लानानै कक्राझार सहरनि जोहोलाव दैमालु र'डआव हानजा सुरनाय हाबाफारि मावफुङो। लोगोसे सुलुंनि बादिब्ला कक्राझारनि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकननि आखाइजों आसामनि बिसायख'थि आय'गनिसिम गोख्रैयैनो बिटिसि बिसायख'थिखौ खुंफुंनांगौनि दाबिजों गांसे गोसोखांलाइ दैथायहरो। एरैहाय बे हाबाफारिनि गेजेरजों आइजो बिपिएफनि दैदेनगिरि मालती रानी नार्जारिया एरै बुंदों, हादरनि गुबुन गुबुन रायजोआव बिसायख'थि खुंनो हायोब्ला बिटिसि ओनसोलाव मानो बिसायख'थि खुंनो हाया होननानैबो सोंथि दैखांदों बिसायख'थिखौ खुंनांगौ होननानै। मिथिनो मोननाय बादिब्ला 1 अक्ट'बरनिफ्राय आनलक 5.0आ जागायसिगोन। मख'नो गोनांदि बे आनलक 5.0आव मिरु सरकारा मा रेहाय होगोन बेखौ थाबैनो फोसावगोन। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि बायदियै गिख्रंथाव बेराम कर'नाजों गाग्लोबनाय रायजोफोरनि सोमोन्दै गिबि मन्थ्रिजों सावरायनानै फिसा कन्टेनमेन्ट जन बानायनो थाखाय खावलायदों। आनलक 5.0आव रेहाय होनो गोनां माखासे बिथिंफोरा जादों सिगांनि रेहायाव जाग्रा दखान, सेलुन, जिम बायदिफोरखौ कभिड-19नि होखानाय नेमखान्थि बादियै बेखेवनो होनाय जादोंमोन। बेनि थाखायनो आनलक 5.0आव बे रेहाय होनाय बांसिन फालांगि बिफानफोरखौनो खुलिफिननो हागौ। फारसेथिं बेजों लोगोसेनो सावथुन हलफोरखौबो फैगौ 1 अक्ट'बरनिफ्राय खुलिफिननो रेहाय होनो हागौ होननानै बुंथिदों। बेजों लोगोसेनो दावबायनाय, सोलोंथाइ फसंथान बायदिफोरखौबो खुलिफिननो थाखाय मिरु सरकारा बिथोन होनो हागौ होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन मंगलबार खालिनि बडलेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन मंगलबार 29 सेप्तेम्बर खालि बडलेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बडलेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै कक्राझार जिल्ला। गाबोन कक्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनाय आरो बोथोरा एसे गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुं दुंनो हागौ आरो बोथोरा एसे गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनोबो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो लोगोसे सान्दुं दुंनायनिबो जाथावना आरो बोथोरा गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेलसियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ आरो बोथोरा एसे गुदुं जानो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं।